जों जनसभा खालायलायो अब बेलायके नांगौमानि जों थानसा जे तंदि हमानि बुबाग्रा अ थानसाखौ जों मा तंलायनाय कारण थानसा जदि जों तंलायखांखाय चिनि जे इमां तंमानि बुबाग्रानि अबनो जों सक्सेस खालायनानि बागै जों दिनियो थानसा मावनाय तारमाने होनबा चिनि कायसा डिमान्ड तंगौ जों तिब्रामथा आसायमानि परे चिनि जे डिमान्ड तंमानि अ डिमान्ड उनखा ग्रेटर त्रिपुरालैंड दिनियो अ ग्रेटर त्रिपुरालैंड नो माया साक चिनि चौबानो जों खालायलायनाय चिनि चौबानि बिसिंतिनो जों ग्रेटर त्रिपुरालैंड तबुनाय अबनि बागै नरक हाय बरक नो थानसां दिबुबाग्रा सामानि तंगौ अ थानसानो जों बुसकांगा तलाङै 2023 नि सालो जों जताबो पाल बाक्सा खालायै अ ग्रेटर त्रिपुरालैंड सानमानि बिसिंति जों मातबनाय कारण चिनि अ जे सानमानि अब कन्स्टिट्यूशननि बिसिंतिनो जों सानो चिनि कन्स्टिट्यूशननि राइट दङो जों जे ग्रेटर त्रिपुरालैंड सानमानि अबनि बागैनो जों चिनि अधिवेशनावबो जों रेजुलेशन पास खालायरहरो अबनि बागै आं साना मुसुङो दिनियो जारा आनि ताखुकताय बुखुक दंनाय माफानि समान दंनाय जों जताबो थानसांनि नांनाय यूनिटिनि नांनाय अ थानसानि बिसिंतिसो जों दिनि जे जेनेरेशन दंनाय अब फिउक जागनाय होनना खाख्लायो।